लोगोफोर आंनि अपद दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। गोबावनि उनाव दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ बानायबावबाय। बेखौनो बयखौबो लोगोफोरखौ आङो जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय। फंबाया बेगजाम बारनो सोलोंगोन, एसे रोंखायो अब्लाबो मोजां बारनो हानाय बायदि प्रेक्टिस खालामगोन। फंबाया गिबियावनो आं बुंनो सानदों, फंबाय बारनाय बायदि नोंथांमोना बारनो दा सोलों रोङाब्ला फंबाया एसे रोंखायो बेखौसो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो मोजां बारनो हानाय बायदि फंबाया सोलोंनो नागिरदों। बेनिखायनो रोङाब्ला फंबायनि बायदि बारनो दा सोलों। सानैजों जों खोथिया फुदोंमोन, जों खोथियाखौ फुखांजोब्बाय। फंबाया बेगजाम बारनो सोलोंनो बा बेगजाम बारनो होनायखाय भिडिअ रेकर्डिं खालामहोनायखाय आं भिडिअ रेकर्डिं खालामनाय जाबाय। बेखौनो लोगोफोरखौ नायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। फंबाया मोननै मोनथामसो स्टेप बारनो सोलोंगोन आरो बारनानै दिन्थिगोन। बे स्टेप मोनसेखौ फंबाया सोलोंगोन। बे स्टेपखौनो खनसे बारबावगोन। बे गोदान स्टेपखौ बारनो सोलोंगोन आरो खनसेबाव बारगोन। आरोबाव बे स्टेपखौनो बारनो सोलोंबावगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो आंनि अपुर्ब दैमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अल नटिफिकेसन बेल आव थुनानै लादो, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नुनो मोनो।